खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा हेमश्री बसुमतारी टंला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सस्त्रपारा खोला बाथाबारि गामिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव इं 2024 मायथाइनि आरज बादायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। दिनैनि सेथि देंखननि आरज बादायनायाव आं खननो सानदों हे आफा बोराइ बाथौ। बे आरज मेथाइखौ लिरदों कमल बसुमतारिया। दायो आं आरजखौ जागायनोसै।